जेबोला हरनि 2टा जायो अब्लासो आं आंनि फिउचारनि खोथाखौ साननो रोङो। मा मावनानै जागोन आं, मा खालामनानै जागोन आं, हौवायाबा माबायदि जागोन, आंनि जानो गोनां हौवायाबा सोर हिनजावजों लाइन मारिबाय दङथाय। ओमफ्राय फेसबुकफोरावबो बाल जाय सेंग्राफोरखौ मेसेज हरगौबा सानो बिसोर हरा बाल माबा मैला मैथा एकदमबारे मानसिखौ बासियाखै दे आङो। माबा बोरैबा साइसनि बोराय टप बोरैबा माबा मा होननानै बुंगोन आं बेफोरबायदि साइसनि मानसिफ्रासो आंनाव मेसेज हरो आरो मेसेज हरनायाबो बा उन्दुबाय नामा होनना सोंगोन हरनि 2टायाव। हा उन्दुवाखै नालायथो आङो फेसबुकाव दं आरोहाय बेफोरखौबो मिन्थिया। नै सोरबा टप होननानै मेसेज हरलायबाय दासो। ओमफ्राय हिनजाव गोनांखा हौवाफ्रासो जि मेसेज खालामगोन बिसोरसो मा मोनखाङोथाय। ओमफ्राय जाय सेंग्राखौ मेसेज खालामगौबा सानो बे सेंग्रा मेसेजखौनो खालामा बालनि जाथारिफोरासो मेसेज खालामो। जाय सेंग्राखौ मोजां मोना सानो जाय सेंग्रा मेसेज दा हरथों सानो बिसोरसो ग्रुबला ग्रुबला मेसेज हरबाय थायो। हाय मा ओंख्रि जाखो, हेलौ सिखारबायना, हेलौ गुड मर्निं गुड नाइट, उन्दुबाय नामा, सिखारबाय नामा, खिबाय नामा, हासुबाय नामा होननानै बिसोरसो खबर लाबाय थायो बालनि।